Welcome back to our Gwrlwi channel लोगोफोर स' नोंथांमोनखौ फिन जोंनि Gwrlwi चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय स' दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो थारबुंथि 10.1 माने सार्कल्स लेसननि नैबे सेकेन्ड पार्ट जागोन स' बेवहाय दोङो थारबुंथि 10.1 आरो एक्सारसाइज 10.1 नि 3 नाम्बारखौ सावरायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय स' निउआय मा दोङो नोंथांमोना कुइसनखौ बेवहाय दिन्थिना होनाय जादों बेंखननि जायखिजाया बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोआव बोनाय सखावनि सायाव थोंगोर जागोन स' बेखौ जों नै मोनसे थारबुंथिखौ बाहायनानै जोङो 10.1 नि थार्ड नाम्बारखौ जोङो खालामनो नांगोन स' बेखौ खालामनो कारणे आङो मा होनदों डायग्रामखौ आं आखिनो लानोसै डायग्रामा जाबाय नैबायदि डायग्राम माने बेंखन आखिनांगोन फार्स्टलि मोनसे स' नै चेप्टारनि थारबुंथि फैयो हा नोंथांमोना थारबुंथिखौ मोजां नायना लाबानो जाबाय स' बेनिफ्राय नांज्रिद हांखो बोनो होदो आं नांज्रिद हांखो बोनो लाबाय निया नांज्रिद हांखो मानेथ' जों फार्स्ट पार्टआव जों बुजायखानायानो जाबाय आरो बेंखननि मोनसे सार्कोल थाखायो स' बेबायदि सार्कोलखौबो मा होनदों सरि सेन्टार थाखायो सेन्टारखौ होना लाबाय स' बेनि उनाव निखौ आं होना लाबाय नैबायदि हिनफोरा नैबे जाबाय जोंना ए बिया जाबाय जोंना सिलिं हांखो हा लोगोफोर ए बिया सिलिं हांखो इनिफ्राय नैबे अआ सेन्टार इनिफ्राय बे सिलिं हांखोनि सायाव नैबे मा जोंनिया हमना ला नैबे पि मा बिन्दो पि बेबायदि दानाय बेयाव जोंनिया मा खालामनांगोन जे बेंखननि जायखिजाया बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोआ बिन्दो जायखिजाया नै पि बिन्दोआव जों बेंखननि नांज्रिद हांखोखौ बोबाय नांज्रिद बिन्दोआव बोनाय सखावनि सायाव थोंगोर माने नै सखावा नांज्रिद बोनायनि नांज्रिद हांखोखौ बोनाय बिन्दोआव सखावा थोंगोर जानानै थायो होननानै जोंखौ दिहुननो होदों माने दिन्थिनो होदों थामहिनबा OP पारपेन्डिकुलार AB जोंखौ दिहुननो होदों नैबायदि आरोना माने जोंखौ OP पारपेन्डिकुलार AB जोंखौ नैबायदि जोंखौ मा खालामनो होदो फोरमान खालामनो होदो दा जों बेखौ इजिलि फोरमान खालामनो हागोन स' दा बेखौ जों फोरमान खालामनो थाखाय जोंनो मोनसे डाइरेक्ट जोङो बेखौ फोरमान खालामनो हाया मोनसे जोंनो टपिक मिन्थिनो गोनां जायो आरोना दा बेखौ आं नोंथांमोननो नैयाव बुजायना होनोसै माबोरै फोरमान खालामगोन जोंनाय दा मोनसे बिन्दो बेवहाय थाबाय बेनिफ्राय नैयाव मोनसे आरो नै मोनसे बिन्दो दोङो बेवहाय बिन्दो दोङो दानाय जों नैयाव मोननै बिन्दो लाबायनाय बेयाव दा बे मोननै बिन्दोनि जोंना सर्टेज डिस्टेन्सखौ जुदि नायोब्ला नायदो नोंथांमोना नै बिन्दोनिफ्राय नै बिन्दोसिम नोंथांमोना नैबायदि फैनो हागोन नैथिं ओरै फैनानैबो नैथिं नोंथांमोना फैनो हागोन माने नैबायदि आरोना नैबे हमना ला नोंसानि न' ओमफ्राय नैबे हमना ला स्कुल नैबे नोंसानि हुम बिनिफ्राय नैबे मा स्कुल एस दा नों नाय नोंसानि न'निफ्राय स्कुलसिम जुदि नोङो सर्टेज डिस्टेन्स नागिरोबा नोङो नैथिं फैनांगोन नैथिं ओरै थोंगोर जानानै फैनांगोन लोगोफोर दा नोङो बिथिं फैयालासिनो नोङो जुदि नै साइडथिं फैयोब्ला नैथिं ओरै बेंखा जानानै जुदि नैथिं फैयोब्ला नोंनिया एसे टाइमाबो गोबाव नांगोन आरो नोंना सर्टेज डिस्टेन्सबो मोननाय नङा नाय अब्ला जोङो जायखिजाया मोनसे गुसुंसिन मोनसे बिन्दोनिफ्राय मोनसे बिन्दोसिम जुदि जोंना गुसुंसिन डिस्टेन्सखौ जुदि नायोब्ला अब्ला बियो नैयाव मा जाना थायो लोगोफोर थोंगोर जानानै थायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय माने नाय थिग बिदिनो जोङो नैयावबो जोङो बेबायदिनो फोरमान खालामगोन जे नै O बिन्दोनिफ्राय P बिन्दोआनो जाबाय नै AB माबानि सायाव गुसुंसिन माबा मा होनदों गुसुंसिन हांखो स' बिनिखायनो जोङो बेखौ मा होनना बुङो जोङो थोंगोर होननानै बेबायदि जोङो फोरमान खालामनो हायो नोंथांमोना बेवहायनो मोनबाय जे जोंना गुसुंसिन जायोब्लानो बे मा जायो जोंनिया थोंगोर जानानै थागोन जुदि जोङो नाय नैथिंबो फैनो हायो बिथिं फैनो हायो बाट जोङो गुसुंसिन डिस्टेन्सखौ जोङो लागोन मानोना बे गुसुंसिन डिस्टेन्सआनो जोंनिया थोंगोर जानानै जोंनिया थायो माने स्ट्रेट लाइन जानानै थायो स' बेबायदि जोंनिया गुसुंसिन नैबे जुदि OPया जुदि जोंनिया गुसुं होनना दिन्थिनो हायोब्लानो अब्लानो जों बेखौ सिम्पलि मा होनना लिरनो हागोन जोङो OP पारपेन्डिकुलार AB होननानै जोङो दिन्थिनो हागोन स' खालामना नायबा आरो एसेबाव बांद्राय बुजिगोन स' नोंथांमोनखौ आं भिडिअखौ दा प्रुफखौ खालामना होनोसै अब्ला नोंथाङा बांद्राय बुजिगोन आरोना स' जों मिथिखागौ फोरमान खालामनायाव जोंनिया मोनथाम स्टेप दङ होनाय थानाय खेबसे लिरनांगौ स' लिरनोसै आं मावफुंथाय होनना लिरग्रोनोसै मावफुंथाय स' मावफुंथायाव होनाय थानायखौ लिरग्रोनोसै होनाय दं O मिरु गोनां बेंखनाव
बेंखनाव AB ABआ माने ABआ नै ABआ नांज्रिद हांखो आरो Pआ नांज्रिद बिन्दो Pआ मा बिन्दो Pआ जाबाय Pआ नांज्रिद बिन्दो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन Pआ मा बिन्दो नांज्रिद बिन्दो बेनिफ्राय ABआ जोंना नांज्रिद हांखो बेनि उनाव टू प्रुफ माने जों फोरमान खालामनांगौ दि होननाबो लिरजागोन एव आरो टू प्रुफबो लिरजागोन फोरमान खालामनांगौ दि OP पारपेन्डिकुलार AB माने OP आ AB नि सायाव जोङो पारपेन्डिकुलार होननानै जोङो दिन्थिनो नांगौ बेनिफ्राय बेवहाय जोङो कन्स्ट्राक्शनबो निसै माने आखिना लानांगोन आरोना एसे आखिनायाव मा आखिगोन लोगोफोर निउ मोनसे जायखिजाया AB नि सायाव जायखिजाया बिन्दो लाबाय मोनसे हमना ला निउ मा बिन्दो लाखां R बिन्दो लाबाय बेनिफ्राय बेखौ आङो नै बायदि बोबाय R बिन्दो लाबाय बेनिफ्राय बेखौ बोबाय बेनिफ्राय नै बे OR आ नै बेंखनखौ हमना लाबाय नै Q बिन्दो दानसबाय दा बेखौनो जोङो लिरनोसै आरोना AB नि सायाव R बिन्दो लानाय जाबाय आरो OR दाजाबनाय जाबाय दा फोरमान दा मा खालामनोसै लोगोफोर आङो दा जोङो खालामनोसै फोरमान सुनाय R बिन्दोआ बेंखननि बाहेरायाव थागोन जों मिथिखागौ जेने नांज्रिद हांखो जुदि जायोब्ला मोनसेल' बिन्दोआव बेखौ नांज्रिद हांखोआ बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव दानसगोन स' दा जोंनिया नै बेवहायनो ला नोंथांमोना नाय बेयाव आरान ला बेखिनियावनो ला गासैबो बिन्दोआ मा जागोन बेंखननि बायजोआव थागोन स' बेखौनो जों लिरनोसै आरोना बेयाव R बिन्दोआ बेंखननि बाहेराव थागोन बेबायदि थागोन आरोना हमना लाबाय OR आ O बेंखनखौ O मिरु गोनां बेंखनखौबो लिरजागोन आरोना O बेंखनखौ Q बिन्दोआव दानसयो मा बिन्दोआव दानसयो लोगोफोरनिया बेवहायनो आखिना दोनदों Q बिन्दोआव दानसयो आरोना स' देयारफर जों मा लिरला देयारफर जोंना OQ गेटार माबे माने OQ लेस देन OR जों मा मोनखो दा OQ लेस देन OR OQ आ माने OR निसाय उन्दै जों डायग्रामाव नायनाबो नोंथांमोना बुजिखानो हागोन बेखौ नाय जोंना OQ आ OR आ OQ निसाय जोंनिया मा जागोन अबियासलि जोंनिया देरसिन जाखागोन आरो नाय बेवहाय जों नैखौ 1 नाम्बार होनसै बेखौ 1 नाम्बार होनसै आरो बिनि उनाव जोंनिया मा जागोन OP इक्वल टू OQ बेखौथ' नोंथांमोना डायग्रामावबो मोनखानाय नै OP जों नै OQ जों जोंनिया समान जागोन मानो रिजनखौ नै 2 नाम्बार होनसै मानो होनना रिजनखौ मा लिरगोन सरि रिजना जाबाय सखाव रिजना मा जाखो लोगोफोर रिजना जाबाय बेबो सखाव बेनिखायनो जोंनिया मा जाखो मोननैबो समान जाबाय स' देयारफर 1 आरो 2 निफ्राय मोनो स' 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन नाय 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन माने नैयाव आरोना नै OQ नि जायगायाव OP खौ जों फज'नोसै होमबा मा जागोन OP ग्रेटार देन OR जों मा मोनखो OP लेस देन OR सरि OP ग्रेटार देन नङा OP लेस देन OR माने OP आ OR निख्रुइ मा जाखो जोंनिया उन्दै जाबाय नाय जों बेबायदिनो जायखिजाया हमना ला A लाबाय सरि हमना ला ABC लाबाय हमना ला D लाबाय हमना ला E लाबाय हमना ला F लाबाय हमना ला G लाबाय बेबायदि जायखिजाया जिखुनु बिन्दो लानानै नैबायदि दाजाबनानै जुदि जोङो नैबायदि कन्डिशनखौ चेक खालामब्ला जोंनिया नै OP आ माने
जायखिजाया नै OR लाबाबो OE लाबाबो OF लाबाबो OC लाबाबो OD लाबाबो गासैनिबोख्रुइ मा जागोन उन्दै जागोन स' बेबायदि जुदि उन्दै जायोब्ला जों मा लिरनो हायो थोंगोर जायो जों मिथिखागौ जोंनिया शर्टेस्ट जुदि डिस्टेन्स जायोब्ला बयनिख्रुइबो जुदि नैबायदि आरोना नैथिं ओरै डिस्टेन्स लाबा बयनिख्रुइ जुदि नैबे जुदि गुसुं जायोब्ला बेनो मा जायो जोंनिया थोंगोर जायो लोगोफोर स' दा बेवहाय मोनसे सेन्टेन्स लिरना दोननि अब्लानो बेखौ लिरना होबानो नोंथांनिया बेयो जोब्बाय लास्ट सेन्टेन्स आरो नैबे ना स' देयारफर जिहेतु बे थासारिया AB बे थासारिया AB हांखोनि P बिन्दोनि अनगायै गासै बिन्दोआवनो जायो माने बे थासारिया नैबायदि जायो आरोना जायखिजाया बिन्दो लाबानो बेबायदि जोङो फोरमान खालामनो हायो OP आनो स' देयारफर OP आनो O बिन्दोनिफ्राय AB सिम गुसुंसिन जानथाय माने सब बयनिख्रुइ मा जानथाय बियो गुसुंसिन जानथाय स' देयारफर OP आ AB नि सायाव थोंगोर थामहिनबा OP पारपेन्डिकुलार AB स' बेबायदि नोंथांमोना लास्टआव बेबायदि लिरना होबानो जोंनिया मा जाखो बेयो फोरमान जाबाय स' जों गोबाव खालामालासिनो नैखौ बाहायनानै जोङो माखौ जों सावरायनोसै थार्ड नाम्बारखौ जोङो खालामदिनोसै एसे बेखौनो बाहायगोन आरोना सेम माबा नैखौनो बाहायगोन जे दा नैखौ मा खालामखो जोङो मोनसे सखावा मोनसे जुदि मा होनदों बेखौ नांज्रिद हांखोनि दानस'नाय बिन्दोआव जुदि थायोब्ला बे मा जायो जोंनिया नैबे मा जायो नैबे 90 डिग्री जानानै थायो थामहिनबा नै मोनसे बेंखना नैबे मा जागोन दा नैबे मा जागोन जोंनिया खनाथि आखान्थिथाम जागोन आरोना बेयो दा बेखौनो जोङो नैयाव दा फोरमान खालामदोनसै फोरमान खालामखांबाय दा जोङो थार्ड नाम्बारखौ खालामसै थार्ड नाम्बार नाय मा दोङो बे 5 सेन्टिमिटार सखावनि मोनसे बेंखननि P बिन्दोआव PQ नांज्रिद हांखोआ O मेरुनि गेजेरजों थांनाय दोंसे हांखोखौ Q बिन्दोआव दानस'यो जाहाथे OQ = 12 सेन्टिमिटार जायो दा PQ नि लावथायखौ दिहुन होदों दा PQ नि लावथाया जोंना ABCD जायखि मा मोनसे जागोन जों बेखौ फोरमान नायग्रोमनो होदो आरोना बाट नैखौ जों दा खालामदोनसै आं 4 नाम्बारखौ नोंथांमोननो खालामना होआसै जोबोद इम्परटेन्ट नङा बाट नोंथांमोना जुदि खावलायो जे बेखौबो खालामना हो होनना बुङोब्ला जोङो बेखौबो जोङो नेक्स्टनि भिडिअ जोङो सावरायगोन बाट दा आं नै भिडिअ 4 नाम्बारखौ आं खालामना होलायासै दा थार्ड नाम्बारखौ नायनोसै आङो दा डायग्रामखौ आखिना लानोसै थार्ड नाम्बारनि मोनसेथ' बेंखन आखिखानांगोन जोंनिया 10.1 10.1 नि मा नाम्बार बेयो जोंनिया जाबाय कुइसन नाम्बार 3 स' बेंखनखौ आखिना लानोसै कुइसन नाम्बार 3 जायखिजाया मोनसे बेंखन आखिबाय आङो दा बे बेंखन आखिबाय दा 5 सेन्टिमिटार सखावनि मोनसे बेंखननि बेनि सखावा बेसेबां बेनि सखावा नैनिफ्राय नैसिनिखौ आं लाबाय सखाव होननानै बे बेसेबां 5 सेन्टिमिटार बेंखननि सखावनि मोनसे बेंखननि P बिन्दोआव PQ नांज्रिद हांखो P बिन्दोआव PQ हमना ला नैबे PQ नांज्रिद हांखो होनना बुंदों आरोना PQ नांज्रिद हांखो आरो O मेरु नैबे O मेरुनि गेजेरजों थांनाय दोंसे हांखोआ Q बिन्दोआव दानस'यो O मेरुनि गेजेरजों थांनाय माबा हांखोआ मा बिन्दो दानस'यो जों बेखौ Q बिन्दोआव दानस'यो अब्ला जोंनिया OP आ जोंनि बे 5 सेन्टिमिटार बिनिफ्राय OQ नैबे जोंनिया बेसेबां नै O निफ्राय नै Q सिम डिस्टेन्सआ बेसेबां जोंनिया बेनि डिस्टेन्सआ जोंनिया 12 सेन्टिमिटार होननाय दोङो दा जों मा दिहुननांगौ PQ नि मानखौ दिहुननांगौ स' दा बेखौ जों सिम्पलि खालामदोनसै आरोना सलुसन जों दा OP खौ दिहुननांगौ सलुसन गिभेन होनाय दङ OP दा OP आ आं लिरबाय थालियासो डाइरेक्ट OP होननानै मा लिरनोसै आं 5 सेन्टिमिटार होनसै बिनिफ्राय OQ = मा OQ = बेसेबां जोंनिया OQ = 12 सेन्टिमिटार जाबाय आरोना जों दा माखौ फाइन्ड खालामनांगौ जों दिहुननांगौ जे PQ = what जों दा मानि मानखौ दिहुननांगौ
PQ नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों दा बेखौ दा सिम्पली जोङो खालामदोंसै जों नैखौ नायो नैबे जिहेतु थोंगोर बिनिखायनो मा जागोन जोंनिया 90 डिग्री माने खनाथि आखान्थिथाम जागोन आरो बेखौ जोङो डाइरेक्ट लिरनो हायो ना आरोना बेवहाय here angle P equal to 90 डिग्री मानोना जाहोना मा थार बुंथि 10.1 निफ्राय बेबायदिबो डाइरेक्ट लिरना होजागोन आरोना जिहेतु जोंना 90 डिग्री जिहेतु नैबे 90 डिग्री जाबाय मानिफ्राय मोनखो 90 डिग्री थार बुंथि 10.1 बिनिखायनो बे मा जागोन मोनसे खनाथि आखान्थिथाम स' खनाथि आखान्थिथाम जुदि जायोब्ला जों बेखौ जों मा इउज खालामनानै दिहुननो हायो जों नोंथांमोना जुदि 8 लेसनखौ नायदोंब्ला जोङो अबभियासलि नोंथांमोना हाखागोन बे जोङो पाइथागरास थियरेम बाहायनानै जोङो दिहुननो हायो स' देयारफर पाइथागरास थियरेम निफ्राय मोनो ट्रायंगल OPQ निफ्राय मा मोनगोन OP स्क्वायर प्लस PQ स्क्वायर इक्वल टू OQ स्क्वायर बेखौथ' बुजायनो गोनां गैला हासा स्क्वायर प्लस थोंगोर स्क्वायर इक्वल टू मा जायो जोंनिया लावखान्थि स्क्वायर बेखौथ' जों सोलोंखादों नोंथांमोना 8 लेसनखौ जुदि नायदोंब्ला बेखौ जों सोलोंखानाय मोनखादों दा OP नि माना बेसेबां 5 स्क्वायर निफ्राय PQ नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों बिनो OQ नि माना जोंना 12 स्क्वायर स' बेनिफ्राय स्क्वायर खालामदो 5 जा बेसेबां 25 जागोन प्लास नैबे PQ स्क्वायर इक्वल टू 12 मोननै सानजाबा बेसेबां जागोन 12 मोननैबा 144 स' इमप्लाइज दैट PQ स्क्वायर इक्वल टू 144 माइनास 25 जाबाय बिनि उनाव इमप्लाइज दैट दा PQ स्क्वायर इक्वल टू 144 निफ्राय दाइखौ दानख'दो दा 14 निफ्राय 5 थांबा मा जागोन 9 बिनिफ्राय 3 निफ्राय 1 थांबा 1 ओमफ्राय नै मा 1 दा 119 मोनबाय स' इमप्लाइज दैट दा बेखौ बर्ग खालामबा जोंना लुटुबार होबानो जायो थ' मा जाखो 119 नाय PQ नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर PQ नि मानखौ मोनबाय जोङो लुटुबार 119 स' दा बेनो जाबाय जोंनिया दा लुटुबार 119 आ दङ ना गैया नायदो नाय दा जोंनि एन्सारा मा जागोन होनबा मा मोनसे जागोन दा जोंनि एन्सारा जागोन D नाम्बार मा दं जोंनिया लुटुबार 119 सेन्टिमिटार स' एन्सारा मा मोनसे जागोन D नाम्बार स' एन्सार विल बी D स' बेबादि लिरना होबानो जाबाय नैबे फैनो हानाय 1 नाम्बार बा 2 नाम्बारफोरनि फैनो हानाय स' नै भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायना नोंथांमोननिफ्राय जों बिदाय लानाय जाबाय स' गोजोन लोगोफोर